हाब सोर उन्दुलाबाय खोलैबावलाय नै माथो एक्सिडेन्टसो जादों साला गाम्बारुसो है बेबायदि मानसिखौ मिथियालां अनबाबो अनजाया मानसियानो आखलफ्रानो लाजाया थाथोंलै बाइबेलावथ' थोनदोंलै बिसोरखौ अननो थोनदों इसोरखौ मिथिनानैबो बिदि थाब्ला उइनाय जागोनलै आंना दैखांनानै लांसैलां गाज्रिखौ मोजां खामानि मावनानैसो फेजेननांगौ ओइ गाम्बारु गाम्बारु इसोर एक्सिडेन्ट खालामना गालां जाखोब्रा नोंलाय मानसियानो सोलायनो रोङा नालाय ओंखायनो उफा जाबाय थायो दे ओंखारदो दे इसोरजों थायाबा बिदिनो जायोलै ओंखायनो इसोरजों थानांगौ ओइ बेवाय सियार लाबो सियार हाबा मा जानानै फैखो र' सियार लाबो सियार फैदो जिरायफैदो हाबा बहा मा जानानै फैखो आयै मानसियानो गोलैनानैसो दंमोन आखायाबो बायखो ना माखो एक्सट्रासो खालामनांसिगोनदां हा बहा मा जायामोन बेवाय सोरजोंबा एक्सिडेन्ट खालामजानानै मानसियानो गोग्लैनानैसो दंमोन डाक्टारनाव लानानै फैबाय आं हाबा बहा मारै बिदि जानानै फैखो आयै आं मालाय बायदि नङालै फंबाय नों आंनि सायाव इनाय मावब्लाबो आं इसोरखौ गिनानैसो नोंखौ फाल्था लाफिनासै आङो नोङो इसोरखौ मोननानैबो सोलायनो रोङिखायनो साजा होजाबायलै नोङो सादा जानाय निसा जानायफोरखौबो गाराब्रा नोङो लोंनाय जानायफोरखौबो आं बुंबाय थाखायो बेवाय मानसियानो आखल मोजां नङिनि थाखायनो दस्रायाव थांब्लाबो थावरिनोनो हाया होखारहरजायो बेबायदि जानो नाङालै फंबाय ख्रिस्टान मानसिया गावनो खोथाखौनो मानिया बेबायदिनि थाखायनो न'खराबो नोंना उन्नति जानो रोङासै जोंसो न'खरनि गासिबो खस्थ' मोनजोबो बेनि थाखायनो सोलायदो बिफा नों एसे सोलायदो आंनिनो गोरोन्थि जाबायलै आदा आंखौ निमाहा होथारदो आं गोबाव खृष्टान जादोंबाबो सोलायनो रोङाखैमोन नंगुबै खृष्टाना नोंसो आदा बै समावबो आं नोंनि फैसा खावदों आरो आङो मोनसे समाव टट' गाखोनायाव फैसा होआखैमोन आं बिराद इसोरनि गोरोन्थि हाबा मावबाय आदा नंगुबै खृष्टाना नोंसोरसोलै आदामोन बिमा आं सोलायथारनोसै एबारनिफ्राय मोजां जाथारनोसै आङो दे जेबो नङा दे नों मोजांबानो गासिबो मोजां दे जेबो नंला दे फंबाय जेबो नंला आं जेबो सानला बेफोरखौ थांदो बेवहाय फंबायखौ बिसिनाव दोनहैदो आं थांसै दे फंबाय दे दिनैनिफ्राय मोजां जादो दे फंबाय दे बाथ्राय आदा दे बेवाया न' सिङाव लांदो थां जागोन दे थाथ'दो होमबा दे दे इसोरनावल' मोजां थाबाय थादो